main goal Greater Tipraland. Greater Tipraland mana ni? Abo siwa bahasa gelaya abo sini Bharat Khator ni je স্বাধীনতা আন্দোলন নাই নাকি ছেঙ্গারবো গোবাং হিস্ট্রি নাই নাকি বেলাই খাইছেন মা জবা মা খাইকে প্রায় 200 বছর গাবনো जोंखे जेंग्रबसिगौ ओ ग्रेटार टिप्रालेण्ड नि बागै खरां दिसामानि 2021 नि फेब्रुवारि मासनि 5 तारिखआव सिनि लामा खलक तम गदाखरो बुखरो बिसोर जाबाय इउथ कमिटिनि पान्डाव जानांगौ जों सिनि फिउचारखौ सानबारगोन हिनि जों सामनाखौ जों रक्षा खायनाय अबन मासाव जों इउथ रंनो बिसोर जरा दिनै कम जानांगौ समाव इउथ गैजा इमोशनल माने जेखुनु भाग जागाय खायनानै बां खनानि गावनि खानि आखि खाय दङ गाबो गाहाम नंफियाबा जों जे खालबनानै बा खालबना नांगौमानि आबाद जों माबाखौ जेखुनु फुंसाब माननानै हासिल खायनायनि थाखाय आबाद दाक्ति नमाया आबाद बागै इच्छा जों ट्रेक्टर खायना नांनाय जों खराब जबा खायना नांनाय आमसो गोरान जों जगन खालबै गोखा गोखै मनलाय इखलाय खालामनानै आबाद जों मा खालामनाय इयुन रंनो बिसोर जबाबो गयो इनि बिसोर जबाय सिनि जारा जोंनो दैदो दंनाय सेन्ट्रेल नेतृत्वआव जोंनो जे दागि मुक्ति दंमानि आबो बाय जों दंनानै मा जाय दंलायनाय दा बिबा आबोनो सिनि लामा सिनि सार्भाइभाल बा सिनि लेन्ड बा सिनि फिउचार बा जों थांनानै सिनि जेदा दागि मुक्ति दङ आ दागि मुक्तिखौ जों आदबना नांनाय जों सानाबो जों आं सानाबो जों गोबां मा सिनि जबा खायदानियाव सिनि लिडार्स दं बिसिङाव किसा बिसा आबो हेललाय दङ आबो बाय किन्तु सिनि नाहार मोनसे हेललायनानै गगिया भारत स्वाधीनता बन्दुखौ महात्मा गान्धी बाय सिनि राजि खापिलाया उन दङ आरो गोबां मा दङ आरो चरमपन्थी बाक्साखाय ना जों गामिनानै सिलाय सिलंनाय बाक्साखाय ना सिलाय महात्मा गान्धी ना सिलाया आबोहाय सिनि बिसिङाव दङ ओमफ्राय सिख्ला बाय सिनि जारा उनकन बिसिङाव आबो खेलायनाय दंनाय सिख्ला बुथुमो आबोहाय ओमफ्राय जों जारा सिनि मथानि आसल सिनि सेन्ट्रेल नेतृत्वआव नायो बाहायके डिसिप्लिनखाय जों सिनि मुभमेन्ट सिनि जबानो गाहामखै प्लानि सिनि ग्राखै प्लानि आगबनानै ओमफ्राय आ जागायाव सिनि बिसिङाव खेलायनो दङैमोन सिनि सिख्ला रावबा सिनि बोरै रावबा सिनि उनकन बिसिङाव गिब्लाबो न थाबैया जे दिनै जों सिनि आसल जे नाहारमु ग्रेटार टिप्रालेण्ड जों खनै खानानै आनि कक नांलिया हिनैया आनि मुसुलमानि बायनो आं नोंनार मुसुलमानगाय आबो बस सम्पत्ति आबोंगा पालनि सामु दिनै बुबाग्रा जेटा गाइडलाइन दं सिनि सेन्ट्रेल नेतृत्व गासैबो जेटा गाइडलाइन दिउसनो लामा फुनुगो आ लामानो जों हिमना नांनाय सिनि मुसुलमानि दङैमोन हेबा सिनि सलाय देगो तामने वांसुंगा करेन सिनि साकाव दङ बंनिया लामानो जों हिमना नांनाय सिनि मुसुलमानि लामानो जों हिंगाय जानि मुसुलमानि हिंगाय आ जागावनो सिनि बिसिङाव खेलायनो नाजायो गाबोन बाङै जों दङैमोन हेबा सिनि जे आसल लामा फुंनाय बुबाग्रा सिनि बाङै सिनि नेतृत्वनिनाय बटाम सा तामकक गोजा आबोनो सिनि पालन खायनानै आ लामाव जों जतन दंबाय गांगाय सिनि बिसिङाव कुनु खेलायनो दंनानै गगिया तामर सिनि दिप्रामाथा ताम बुरै ताम सिग्लाराव जों मुंसा खेलायनो दंनानै गगिया गाबोन बागै आं कक जानो सुङो सिनि लामा अलगो जों हामा लबनाय ओमफ्राय सिग्लाराव गुबै गादालाय गोबां जागायाव तामनिफ्राय सिग्लारावगा सिनि भबिष्यत सिनि थिनां गरब दिनै अरब गाहाम गाय लिडारशिप रिवै फ्यूचर बागै थिनांनि बागै गरब गियानगै जुगुआय नेतृत्वंगै बासायबार गियानगै सिरिबो जखानि थिनां जों अराय जों नेतृत्वनिनाय सिरि थानाय दिनै सिनि जारा लिडारशिप दंबायो गोबां गरब दिनै दोरों गावनि उमर बारि दं आबो पाइकेंगे दिनै बिजरा कलस्टारनिखौ दिनै गरम एमडिसि गरमनि बयस थांदों ओङै दं दिनै
borong jora pai kangkai tabuk ni siklaro jara leadership itu mero gongni jora paine gabon bagi sentian ngai surgo future ni bagi suksak action leader ki jopan leader ki suksak ki gongni banda amti ke jopan ne tidoi sikus kanggo tidol tuan manai jadi sentabuk sini musuh mani mulia ni sengasu lai kangkai apa dua fase dua kali bagi sih kasih pilihan asai nai ram hingga sen jadi hancau omaya kupcau omaya kai sini future kemana enggak apa sen sekarang musuh ang koinan musuh jara youth jono haidi sen যেকোনো সময় না যখন তিনি তামিলনাড়ু ইউথ নি ফান্নামু দিয়া বুদ্ধি খলাইছি নকরা রকম বুদ্ধি খলাই রহমানো जों बाहायके सामनथे बावै सामनथै जों जबाक थायै जखानो बाहायके यक सामग्रिमान जखानि बाहायके जों फिउचार नामनानि आबोसे जों वान सेकेन्ड बान्दाताबो हायनि बागै इनि आखयनाय सामनथिनि जा दागुन थायनाय नरक खनाका थांनाय কয়েকদিন যাবত উবাগরা বিভিন্ন ডিস্ট্রিক্টনি जों যত নেতৃত্বরণ খালামিব হকসাও बाहायके दं बाहाय जाके मुंबि आबो दिनिसिमबो खानाय खायजाक जारा थांनाय दं दिनि दागिमु आबोनो जों बुसकांगो बाहायके एप्लाइनानि बिसोरबो बताबो बुसकांनि जों सभा এই যে ভিলেজ কাউন্সিল आबो जिदि कांगाय किन्तु आबो सेमिफाइनाल ini greater Tipraulin di lama ni aku kaya semifinal ini, harus orang kita pelai kembali, aku nak pogai, hancur kaya nangai. Sim bisingo coordination kemana nangai khorja baik, ram singla ram di ram sim bisingo terenggi matang lainnya. Angkai di sini kaham kalau tunggu kaham ni coba kaya ni kebo ini aro ini abdi kaya bukan mulai kemana. Tamoke otik जों अनेक समय दिनै लामाव जों खबर दिबोलाय थानि गोबां दिगेव जों अनेक समय जों खायसे किसु आपति केप्ले आबोबाय जों थाव खानांजानाय पगिया अनेक किसु आरो कारण दंमाखना आबो जों मावान सबनाय जों खबर मानलिया केन आनो नांजागलि आबो हाइया नांजागा के जों जतन नांनाय बरन जतन जों लिडार आइनि बागै जों आमति रत्न जों नासकनाय गतर नुकियावै जों विशेष भाबे अनेक समय आमति रत्न ससियेल मिडिया रबो जों लिरिमार खरचा खुरजुनुगु आमति रत्न दलनि बिसिं आमति खायाखै जाव तामनिबा आबरो तिनि दलनि बिसिं आमति तपे बुइबो आबो ससियेल मिडिया रब थाङै रुगाय आबो गुबुनि दलनि थानिबाना आबो हाइ सबिमान सबिगाय तिनि दुर्बलतान बक सिउ आजागावनो बरक खाय rong thấy nó thấy một kiểu thì nó đi tràn xuống cam thì giờ đi tôi phải gọi là bị xíu dừng đó nó áp dụng lấy xả lại đấy dân media đó vào thấy cái này là yes còn đó rồi bị xíu nó ta thì xả lại thôi ta thì xả lại cái cháu áo xíu là chỉ biết được gió thôi level đi bằng ngang khỏi năm một số am thì là yes còn rồi là xíu đó cái đồng học cái áo dừng cũng social media bị xíu thì xả lại rất áp dụng lấy xả lại cái lại xả lại जाते sini lukung ni ko lukung luar kamnai lukung ni semacam lukung ni bisinga supply apa problem stop dengan gam dikai sen infuse aro rak kai sen sini coba kai ni sen kan mana yang kanga sen kok lom dia joton belake hambai ini bubak rai blok tu di bramo rai blok tu YPF DWF EM blok tu hambai